Welcome to my channel. दिनै बिराद खुसि गाइसफोर रिंखांपुरि गामिया बिराद खुसि माने मोजां मोजां ओरैबायदि खुसि गाइसफोर माने बे रिंखांपुरि गामियाना हाजोजों नांजोबनाय हाजो बिराद खुसि माने 1993 आवनो एस्टाब्लिश जानाय बे गामिया हाजो सेरनि बेनिफ्राय कारेन्ट सारेन्ट गैयामोन खोमसि दोमसि दरसि दौलाबनि जायगायाव संसार जादोंमोन गाइसफोर रायजो राजाफोरा सिलभार जुबुलिबो खुंलांबाय 25 बोसोर जुबुलिबो खुंलांबाय बिनिफ्राय मा जाखो कारेन्ट गैयामोन नालाय थाग्राबाना आयंआ दानो खुसि जाबायना जाबाय उन्दुनाया माबायदिमोन फाखायाव दुमफ्लां अमा बायदि उन्दुयोमोन 2022 फेब्रुवारिनि 14 तारिखआव खुन्था गोग्लैबाय जोंनियाव खुन्था कारेन्टबो फैसिगोन नै जावगासिनो रायजो राजाफोरा गोसो होसारनानै नुवाखै बेसेरा बिसोरथ' जिबनाव कारेन्ट मोनलाङोमोनबा मा जागौमोन थाग्राबाना आयंआ नंगौना आयं जाबायना खुसि जाबाय आयं खुसि जाव बेनिखायनो गोसो हो बोराय फानलायलायबाय थायोमोन आयंआ कारेन्ट লাগিব केला सानै लाग्रा नोंसोरा गावबा गाव हाखरा जाव आरो गावबा गाव हाबनो था होदो साला हिनजाव सानै लानायनि दांबाय बे सासे माहानि टेम्पार बिसोरो हिनजाव सानै साथाम लाग्रा बिसोरो एला हो साला हिनजाव सानै साथाम लाग्रा बिसोरो हिनजाव सानै साथाम लाग्रा बिसोरो लागाव हो माने गाइसफोर खुसियानो लाजाखाया नालाय इन्टारेस्टआनो बारा नुवाखै कारेन्ट मोननायनि इन्टारेस्टजोंनो मा शुटिं खालामलाबायदों दानि रिल मोनसे खालामखांबाय गाइसफोर इन्स्टाग्रामाव होनो बेसे गोथौ जाखो नै जानजि सां जाबाय आरो हिसाब खबजागोन आङो आबा सना दोरबि लहा तामा माब्लानि दिनाव नुफेरनायमोन आयौ गिथाव बाथावलाय बेफोरखौलाय हाय माबा गं गोनांलाय आयौ फंबाय नङालै फंबाय नोंखौ दा आंखौसो गोदोर नुयो नों उन्दै जादों सिमां नङालै फंबाय सिमां नङा नै एसे मोखां सुना फैलाय थांलाय मोखां सुना फै एसे थां एखे एसे खुदुम एसे खुदुम एसे मोजाङै बांख्रबला मोजाङै बांख्रबला माब्लानो मा नोंसोरलाय फालिजि कारेन्ट मोनि समाव कारेन्ट नांगौ आलादा कारेन्ट फैबा खामानि दे गोसो कारेन्ट नांगौ होनना गाबबाय थानाया दा बेखौनो दाननो हायाखै जोलै साला कारेन्ट नांगौ कारेन्ट मोनियाव मा बेखौनो दाननो हायाखै दा